हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउस आपडेट लाना फैदों। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला दिनैनि माखासे निउस आपडेटनि सायाव गिबि निउस आपडेट हिसाबै दङ रायजो सोरखारनि फारसेनिफ्राय मोननै गोनांथार बिथांखि लानाय जादों। आनलकनि नेम बायदियै बे बिथांखिखौ लानाय जादों। सोरखारनि गिबि बिथांखिया जाबाय कभिडआव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ सावनायनि थाखाय 5,000 रां होनाय जासिगोन। नैथियाव दङ 96 घन्टानि गेजेराव आसामनि बायजोनिफ्राय गिदिंनानै फैफिनोब्ला 10 साननि क्वारेन्टाइनाव थानो गोनांथि गैया होननानै सोरखारा फोरमायदों। बे खोथाखौ रांखान्थि आरो सावस्रि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटारनि जोहै फोरमायदों बे मोन्नैबो बिथांखिखौ। नैथियाव दङ फिसालाया गावनि असे बिफाखौ बुथारदों। बे जाथाया जादों बक'नि लामपारायाव गावनि असे बिफाखौनो रुवाजों बुथारदों। बिफानि मुङा भुपेन बर' 50 बोसोर बैसोनि, फिसालानि मुङा प्रकाश बर' 22 बोसोर बैसोमोन। बिफाया न'खराव जौ लोंनानै फैनानै माने सानफ्रोमबो गोजोन गैयै थासारि सोमजिहोयो। दिनैबो बेबायदिनो फैनानै जौ लोंनानै फैनानै फिसालाजों बिमाखौ बुनो नागिरदोंमोन बा रुवाजों देनो नागिरदोंमोन। बेबायदि समावनो फिसालाया बोरैबा बुफ्लांनानै थैगारो, माने बुथाराखैमोन, बोरैबा बुनायावनो नांफ्लांनानै थैयो। थामथियाव दङ नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ गुवाहाटी जरहाट थांग्रा ट्रेनखौ केन्सेल खालामबाय। गाबोन खारनो गोनांमोन 12 सेप्तेम्बराव। जनताबादि ट्रेन दै, बेवहाय लिरनो बावगारदों जनताबादि ट्रेन। जाहोना जादों दावबायग्रा बा हान्थिग्रा सुबुंनि अनजिमाया खम जानायनि थाखायनो बे थांखिखौ लादों नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ। ब्रैथियाव दङ गलाघाटनि लाटाबारियाव हिन्दीमेना सासे पेसेन्जारखौ बासनिफ्राय खारबाय थानाय समावनो नारख्लायना हरो। नारख्लायजानाय सुबुंनि मुङा जमिना बेगम, गलाघाटनिफ्राय गाखोदोंमोन। सासे आइजोसो दे बियो, गलाघाटनिफ्राय गाखोदोंमन। जखम जादों, बे गोलैनायजा जखमसो जाखागोन जिहेतु खारबाय थानाय बास। बिथांखौ बकाखातनि साहिद कमलागुरि सिभिल हस्पिटालाव थिसननाय जाबायमोन। पुलिस बिफाना बिथांमोननि बासखौ जाय नारख्लायदों हिन्दीमेन नारख्लायनाय बासखौ लाखिनानै दोनबाय। बाथियाव दङ JEE आनजादनि रिजाल्टखौ दिनै होदों। जुदि नोंथांमोना सोरबा JEE आनजाद होदोंब्ला बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट JEE.main.nta.nic.in आव थांनानै लगइन खालामनानै नायनो हागोन। दथियाव दङ थांनाय बृहस्पतिबारखालि सानजौफुनि 10 रिंगायाव गोमानाय सनिया बसुमतारी आरो रैखाथि बसुमतारीखौ मोनफिनबाय। आं बेनि भिडिअ अलरेडि सिगाङाव दहायसो फुङाव होबायमोन, नाथाय बिथांमोनखौ मोनफिनबाय। मख'नो गोनांदि सानैबो न'खरनि सुबुंफोरखौ थगायहरनानै मोनसे गामियाव आलासि जाहैदोंमोन होननानै रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नैबेमोन सानै सुबुङा, बिथांमोनानोमोन। थगायनाय बायदि जाबाय आरो न'खरखौ बा निउसाव होलायनो गोनां जाबाय। 7थियाव दङ गुवाहाटीनि सातगाव पुलिसा सासे गान्जा फानगिरिखौ हमदों। हमजाग्रा गान्जा फानगिरिनिफ्राय पुलिसा 8 केजि गान्जाजों लोगोसे 1,20,000 रां मोननो हायो। गान्जा फानगिरिखौ सानुवाली होननानैबो पुलिसा मिथिहोदों। पुलिसा फोरमायबावोदि सानुवालीखौ पुलिसा सिगाङावबो हमनानै जेलाव सोखांबायमोन। मख'जाथावदि साननो गोनां बाथ्राया सातगावनि सासे पुलिसा हमजाग्रा सानुवालीनिफ्राय रां लाबाय थायोमोन होननानै सानुवालीया पुलिसनि सिगाङाव बुंथिना लादों, माने फैसा जादोंमोन आरो पुलिसानो। 8थियाव दङ उदालगुरि जिल्लायाव BPF दोलोनि जानानै बिसायख'थिनि फोसावदिं हैनायाव बर' वुमेन जास्टिस फरामनि मावफुंगिरि आफादगिरि रैमालि मोसाहारिखौ रायजो राजाफोरा बेंथिनानै सोंथि खालामदों। बे भिडिअखौबो आं अलरेडि होखांबाय, नोंथांमोना जुदि नायाखैब्ला नायहैथां। खौरां मोननाय बादिब्ला बृहस्पतिबाराव माने बिस्थिबारखालि रैमालि मोसाहारिया बर' वुमेन जास्टिस फरामनि मावथिफोरखौ लानानै 35 नं मुदेबरि बियाबनि भगतपारा पुनिया गामियाव बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं हैदोंमोन। बे समावनो रायजो राजाफोरजों सोंथि सोंजायो। नोंथांमोनाथ' मिथिखागौ बर' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि नै बिथाङानो रैमालि मोसाहारि। 9थियाव दङ बरपेटायाव आधार कार्ड बानायग्रा मावख'आव साननि उनाव सान फैनानैबो आधार कार्ड बानायनो हायाखै। सेम जोंनिथिंबो जादों आरो बे जाथाया, नाथाय जोंनिथिं फैसा लाथ'वाखै। मुस्लिम फरायसा आफादनि आफादगिरि जलाल उद्दिननि दैदेननायाव मावथि हान्जा मोनसे आधार कार्डनि मावख'खौ नायहैनानै आधार कार्डनि मावथिफोरनि बेरेखा अजद दैखांदों। आधार कार्डनि मावख'नि मावथिफोरा स्मार्ट कार्ड बानायनो थाखाय साफायाव 170 राङै लादों होननानै गनायना लादों। नाथाय स्मार्ट कार्ड बानायनायनि मुङाव रां लानांगौ होननानै जिल्ला खुंथायनिफ्राय जेबो बिथोन होनाय जायाखै होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोननिथिं माबोरै फैसा लादोंना लायाखै नोंथांमोना कमेन्टआव खालामबानो जाबाय। 10थियाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गंस्नि बिएड फरायसालिमा गसाइगाव, क'क्राझार, बिजनी, नलबारि, बरपेटा, मरिगाव आरो बङाइगावनि सा 500निबो बांसिन बिएड ब्रैथि सेमिस्टारनि फरायसाफोरा थाबैनो आनजाद खुंनांगौ होननानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों।
शुक्रबाराव बे जाथाया दिनैनो शुक्रबार माने दिनै 100सो सुबुङा माने 500 गासै 500आनो थांदों नाथाय बेनि गेजेराव 100आ प्लेकार्ड बेनार प्लेटुन लानानै सोमावसारदों। थाबैनो आनजाद खुंनांगौ आरो आनजादनि फिथाइखौ 30 सेप्तेम्बरनि सिगां फोसावनांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिए फरायसालिमानि 4थि सेमेस्टारनि फरायसाफोरा फोरमायबावो दि डिब्रुगड़ आरो तेजपुर मुलुगसोलोंसालिया बिएड आनजादनि जोबथा आनजादखौ खुंनानै रिजाल्टखौबो होबाय। माने डिब्रुगड़ आरो तेजपुरनिया एग्जामबो जाबाय आरो रिजाल्टबो होबायनो। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनैसिमावबो आनजाद खुंनायनि जेबो थिरांथा आरो खालारखौ फोसावाखै होननानै गोख्रों अजद खालामदों। फैगौ 30 सेप्तेम्बरनि सिगां थाबैनो आनजाद खुंनांगौ फिथाइ फोसावनांगौ होननानै दाबि दैखांदों। बे हाबाफारियावनो बिएड थाखोनि फरायसाफोरा जेब्लासिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बिएड 4थि सेमेस्टारनि आनजादखौ खुङा अब्लासिम गोख्रों सोमावसारगोन होननानै हुमखि होयो। खौरांगिरिनि सिगाङाव बिएड थाखोनि 4थि सेमेस्टारनि फरायसाफोरा फोरमायबावो दि 150निबो बांसिन टेट आनजाद उनथ्रिसारनाय बिजाथिफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया थाबैनो जुदि आनजाद खुङाब्ला आसाम सोरखारा गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराव फोरोंगिरि साख्रि मोननांगौनिफ्राय जानगाराव थानांगौ जागोन होननानै जोबोद गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै दाबाव।